पथंसोलाय मेथाइखौनो बिब'आ जाया होननायखाय लायलामोन गस्ला गोदान होनो फैदोंमोन जोंहा बाबुनो नै बाबु राजानो गस्ला गोदान होनो फैदोंमोन ना बाबु आपेलबो लाबोदो नै गस्लाबो लाबोदो बाबुनो ना बाबु बेफोराबो आंनिफ्राय सिखायना लाबोदोंमा माखा थाया जायो आनैजोंनो ना बाबु इनो आबैया खेवबाय दं आपेलखौ आबैया खेवबाय दं आपेलखौसो नाहरदोयो Abu, serap. ini ayah aku Malah lingkungan nilai. बोरैबा नुदो गोसोमनो माबा रिंलाइट खालामनांगौमोन खोमा लगा नांलाया दे ना खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्राय बाबा लासै दे होनदो गोसासिनसो देना होदो एथिंजा दङ जोंहा आगै मटु नोंथांमोनाथ' बिरादनो फसायखायो सोरबा सिख्लाफोरा ओमफ्राय नै बिथिंजा आंनि बोराय दङ नै इथिङावहा ओमफ्राय दायो हरनि जानाय लोंनाय खालामगासिनो आरोना टाइमा खैथा जाखो 9:30 जामारबाय नौता जायाखै नौता जानो 5 मिनिट नांबावगो 8:55 जाबाय ओमफ्राय दासो माने जानाय लोंनायनि माने ओंखामजों दालिजों मोनबाय ओमफ्राय बिसोर माने बेदर संनो नागिरदों आरोना ओमफ्राय नायलांदो बिदिब्ला नोंथांमोना दिनैहायनि ब्लगखौ नै मावथिफोरा गोथाव सं किन्तु दिनै आं जेबो मावा जागोन दे नै मा दङ सामब्राम हाना लाबाय दालि ओमफ्राय ओंखामाबोथ' मोनबाय ओमफ्राय नै माबा देगासिनो बेदराव होनो मायो सामब्राम गुफुर ना हाइजें सामब्राम गुफुर मोखांखौनो नुबावा फानफब जुना लादो खोमा आलुआ ओइनो इखो माबाखो मा होनो दुन्दियाखो मानो हायाव दोनद' आलुआ ओइनो खेरखाखो आं हैनो र' दिनै आङो इसोर सानैनि संनायखौ जागोन ओइ दुन्दियाखौ मानो हायाव दोनदों सुनायखौथ' आंबो मिथिदो ओमफ्राय गोजौआव दोननांगौ ना नै आलु लेमगासिनो ओमफ्राय नै बे मा खालामगासिनो नै एसे बाव थावखो ना जाबाय बांद्राय थावबो जानो हाया दे खोमसि नुयो आरोना माबा हर नालाय मा ओइ अबावबा नुमारदो र' आङो इदि फेसबुकआव ना मायाव सासे मानसि इदिनो बेदर संनायाव बेदर जानो गिना हेलमेट गान फाल्टु खालामबाय थानाङा सिटकिया दे आंबा सङो एबार न'खौ ब्लाव होनाङा एसे फिसा होला अरा गिलाब्रा इखौ उल्थायासुन फिदिङालायखो माबायदि सङो नायनोसै आं नोंसोर सानै बिगुमै बिबनांखो गोथाव जायाबा नोंसोरखौ ओइ इदि देयो नामा हायाव दे मा हरखो माबा हाइजें हलक उनाव सामब्राम गुफुर उनाव आलु माने बानलु
Halu mana banlu. Bud jaga nu pan lu kan lalu kan. Eng. Obba lu hono obba panlu hono जोंना मोननैबो सोलियो हरबाय बेदरखौ हरबाय मोनबाय मोनबाय something Olaman. Enggak berada tuh kayak di rumah ada sekitar. Oh, dia kok yang baru tahu gue kan. Hei संख्रि बारा होनाङा Sana. होबाय जानसिगोन ना ओंखामखौ खुरनोसै आं होमबा ओंखाम जानोसै जोंहा हरनि इसोरनि संनाय सायाव मोनजानोसै आंहा Songkri no. जासाबनोसै आरो इसोर सानैनि संनायाव जानाय नायाखैनो आङो गोथाव जामारदोंथ' लोंमारगोन Kamera 5 menit gula. no Một siêu lưu ấy. Trụcกันvậy. Cheers. tao có đủ nè Mà đu đấy. tao có đủ nè Rồi bơi đi đuôi ấy. Tao vẫn điểm thật khi mà lá đuôi này. làm chú rể mà Đọc sẽ đuôi này. Đọc sẽ tao sẽ đủ nè bao giờ